ओमफ्राय नै जों बे बायमिनहानाव दिनै बोरमा बेदर जानो होननानै लिंहरदों जोंखौ ओमफ्राय जोंहा मा होनो 10 दिन मिरामिसमोन नालाय बेदर मोनजायाखैमोन जि गोबाव ओमफ्राय दिनै बोरमा बेदर जानो होननानै फैबाय आरो बे बायमिनहानाव ओमफ्राय बेयावनो बे गथ'फोरखौ लोगो मोनबाय बिसोरबो पार्टि माने पार्टि नङा आरो बेदरजों ओंखामजों जायोनो बिसोरो बार्थडे मामा फुटबलनि बार्थडेनो ओमफ्राय बिसोरखौबो लोगो मोनबाय आरो ओमफ्राय बिसोरखौबो भिडिअ होफाबाय आङो তোদের মাঝে দুজন তো বুড়া না এবার মার্বল আর রবিন না प्रियांशु रबिन हाइजें बानलु सामब्राम गुफुर बासिगासिनो दं बिसोरो देसिगोन दा मालाय गावसोरनो संनानै जागोननो बयलार लाबोदों बिसोरो मासे ओमफ्राय बे बयलारखौ संना जागोननो बिसोरो ओमफ्राय बैयाव सासेया टनिया मा होनो मबाइल नायगासिनो दं ओमफ्राय बैयाव फुटबलजों मार्बलजों बयलार साफा खालामगासिनो दं ओमफ्राय बार्थडे बया जाहैबाय बैलाय फुटबलआ बैयो बार्थडे बया बैलाय बयलार बेदरजों ओंखामजों जायोनो मालाय बिसोरो प्रियांशु मोनहानाव संनानै नै रबिना मालाय एकदमबारे देगासिनो दंथारो बिदिनो ओमफ्राय नै अलकजों रबिनजों आलु हादों गाइस मोजां नुबा भिडिअखौ मादैनि चेनेलखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो मोजां मोनबाय होननायखाय ओमफ्राय आंनि फिसालाफोरसो जाजोबो बिसोरो गासिबो सब मादैसो जाजोबो बिसोरो आंखौ ओमफ्राय दिनै आंनि भिडिअ होफाबाय आरो बिसोरखौ फिसालाफोरखौ ओमफ्राय नै मामाया मार्बला बयलार गोदासिगोन आरोना सब गावबागाव मोनसे मोनसे खामानि आरो मामा अलका सामब्राम हादों रबिना बानलु देदों ओमफ्राय मार्बला बेदर गोदा नागिरदों ओमफ्राय फैलाय बिसोर नै बार्थडे बया जिरायदों मेंनानै दे गोदादों मार्बल बिराद इन्ट्रेस्ट मोनखायोना मार्बल बिदि जानो मोजां मोनो जोंबो बिदिनोमोन आवगायाव लोगोफोर बिदिनो जायोमोन जोंबो ज' ज'नो संनानै ओंखाम जायो आरो लोगोफोरजोंथ' बयबो मोजां मोनखायोना ज' ज' जालायलायनो गोदानो रोङाबाबो गोदाथारसिगोनहाय बेस्रा मालाबाबो गोदाफेरा दिनै उपाय गैया गावसोर जागोन नालाय ओंखायनो गोदाबाय आरो बैथिं प्रियांशुआ थोरसि सुदों थोरसि मानजिगासिनो दं प्रियांशुआ एकदम गाव गाव मोनसे मोनसे खामानि मावगासिनो दं बैथिं दै रोगादों ओमफ्राय एजा न'नि मालिकआ फोरोंगासिनो दं मारै मारै बिसोरथ' गासिबो कलेज फरायजोबो आरो ओमफ्राय दाथ' कलेजफोर गैथ'वा नालाय मा खालामनो होननानै गावसोर बार्थडेबो लोगोनि बार्थडे नालाय ज' ओंखाम संना जानोसै होननानै बिसोर रायलायबाय आरो ओमफ्राय जोंबो बे बायमिनहानाव जानो फैखादोंमोन नालाय बिसोरबो बिसिनाव जानो होननानै ज' दंमोन लोगो मोनफैबाय आरो अलका गोदादों আলোকে বয়লার কাটিব নেকি তাৰপিছত মাৰ্বলে কি কৰিব সাফা কৰি দিব সাফা কৰা नङा दे लोगोफोर ओरैनोसै नों बिसोरो साख्रि गिदिर गिदिर मावजोबगोन गासिबो देना सोरबा पुलिस अफिसार सोरबा आर्मि सोरबा बिदिनो इन्जिनियार बिदि मावजोबगोन बिसोरो गोदाखांबाय मालाय गथ'फ्रा गोदाखांबाय गावसोर जानो थाखाय बिराद खस्थ' खालामदों दे बिसोरो मालाय
ओमफ्राय नै जों दा ओंखाम जासिगोन राजाजों जों ओमफ्राय राजाया जाबायानो जों जाग्रोसिगोन आरो बिसोर जायाखै दा जागोन बिसोरो जों जाग्रोबाय थानोसै ओमफ्राय लोगोफोर नै गथ'फ्रा जानो लाबाय बिसोरो थालिर लायावसो जागोन आरो थालिर लायावनो बेदरखौ लाबाय ओमफ्राय स्प्राइट एसे लोङोनो बेदरजों ओमफ्राय स्प्राइट लोंखांनानै बिसोर ओंखाम जासिगोन आरो ओमफ्राय होमबा दिनैनि भिडिअ आंनिया एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय